Good evening लोगोफोर मास मोनसेनि उनाव भिडिअखौ बानायदों थ' लोगोफोर माने खेथि फोथारनि खामानियाव एसे बेस्थ'मोन बेनिखायनो भिडिअ होनो हायाखैमोन आरो मोनसे रिजन दङ बे रिजन जाबाय माने एग्जाम दंमोन आरो आंनि ना बेनिखायनो आं भिडिअ बानायाखैमोन दा मास मोनसे जाबाय 14 नभेम्बरनि भिडिअखौल' आपल'ड खालामदोंमोन बिनि उनाव दा दिनै 15 तारिख जालायबाय मास मोनसेयानो थ' लोगोफोर दिनैनिफ्राय आरो भिडिअ होनो नाजानोसै मास मोनसे गेप थानायखौनो आं बोसोरसे गाहाम गेप थानाय बायदि मोनदों थ' लोगोफोर निमाहा बिबाय नोंथांमोननि गेजेराव जाहाथे निमाहा होयो आं भिडिअ एफा होआखै आं माने दिन जाबाय नालाय थ' खेथि फोथारनि खामानियाबो जोब्बाय नै नायनो हागोन नोंथांमोना जोब्बायानो आरो सब हाखांजोब्बाय माने मारा साराबो होखांजोब्बाय आं माने जोंहा आरो मारा सारा होखांनानै दिनै माने माइब्रा दंमोन माइब्राखौ होखांबाय थ' दिनैनिफ्राय कामा जोब्बाय थ' लोगोफोर माने बेनो भिडिअखौ सुरु खालामसै आरो ना नै थाङै थांबायानो माने दा 2022आ जोबसिगोनानो आरो दङ 15 दिन हाखायाव थ' 2023 मोनसिगोन माने गोदान बोसोर आरो 15 दिनसो दङ थ' मा बुंनो दिना आरो बिदिनो थांबाय थागोन फैबाय थागोन थ' बैसोआबो जालांबाय थागोन बोरायबो जालांबाय थागोन नंगौना नङा थ' दा माने एसे फ्रेश जानानै फैबाय आं फोथारथिं एसे बेरायनो होननानै थ' बोरै फोथारफ्रा पुरा गोरान जाजोबसिगोन दा गोराननि दिन सफैबाय दे लोगोफोर गोराननि दिन सफैबाय नालाय पुरा माने नै बे रनजित माइ गायदोंमोन आरो बे रनजित माइआ बिदिनो जादों आरो ओमफ्राय माने गाबोन आं आरो वेस्ट कार्बिआंलं थांगोन थ' गोदान ब्लग फैगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाबोन गोदान ब्लग फैगोन आरो ना आरो फेलकन फेस्टिभेला दिनैनिफ्राय स्टार्ट जादों दे लोगोफोर 14 ना 14 जानुवारि डिसेम्बर दिनै 14 डिसेम्बर दिनैनिफ्राय फेलकन फेस्टिभेला आरम्भ जादों आरो माने फेलकन फेस्टिभेला दिनैनिफ्राय आरम्भ जानानै 15, 16, 17 थ' बे सानथामा फेलकन फेस्टिभेल जागोन दिनै माने दा मोनायाव मामाया गाखोगोन आरो जुबिना बेसेबां बाजिनिफ्राय होन्दोंमोन आंबो मिथिथ'वाखै 9ता ना बेसेबांनिफ्राय माने जुबिन गार्ग जोंनि आसामनिनो सिंगार बिथाङा दिनै गाखोगोन सिंगारनि भितराव आरो ओमफ्राय गाबोन आरमान मालिक फैगोन आरमान मालिक ओमफ्राय समफोर मा होनो बादसा फैगोन बादसा हिन्दीनि नामा आंबो इमान मिन्थिबाङा थांनोथ' गोसो दंमोन नाथाय फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय थांनो हाला आरो ना थ' नेक्स्ट इयाराव नायनोसै माबायदि जायो फेलकन फेस्टिभेल थ' थांनाय बोसोर मामा फैदोंमोन जुबिन नेटवेल एबारबो आरो आरमान मालिक फैगोन नालाय एसेथ' जाखागोनखा हिन्दीनि सिंगार नालाय थ' लोगोफोर आं दा मोसौ लायनो फैदो न'निनो मोसौ फोथार लानो फैदो थ' बेनि सिगाङै नोंथांमोना नायना लादो साना दोबैलांसिगोन बेनिखायनो जारौ महर जाना दं आरो नोंथांमोना नायदो थ' लोगोफोर मोसौखौ लायनोसै लायनानै आं खाहैनोसै आरो ना मोसौआ माब्रै एसे प्रब्लेम जायो थ' भिडिअआ एसेयावनो जोबथोंसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो दिनैनिफ्राय रेगुलार आरो ना ओमफ्राय गाबोन थांलायनोसै वेस्ट कार्बिआंलंआव आबौ आबैलानि न'आव आलासि जानो एसे माने एसे दिन जाबाय नालाय थाङाखैमोन थ' थांनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट